खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 30 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 13 आसिन दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि गिबि आखरानो जादों ए, एल, इ, आइ आरो वाइ। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोहो आरो साहसजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि गोसोआ बांगोन आरो नोंथाङा मोनफ्रोमबो गोब्राब खामानिखौ गोरलैयैनो फोजोबनो हागोन। खामानियाव प्रम'शन जानायनि जाथावना दं आरो नोंथाङा नोंथांनि देरसिन सुबुंफोरनिफ्राय जर'खा हेफाजाब मोनगोन। फालांगियाव गोदान थिरांथाफोरा जाफुंसार जागोन आरो बाहागोदारिनि गोदान खाबुफोर ओंखारगोन। नखराव थुलुंगाखांनाय आरो अननाय थागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोदान लामा दिहुनगोन आरो बादायलायनायाव जाफुंसार जागोन। ब्याम आरो ध्याननिफ्राय उफ्रा मुलाम्फाजों लोगोसे सावस्रिया साबसिन थागोन। दावबायनायाबो फिथाइ गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि गिबि आखरानो जादों बि आरो इउ। दिनै नोंथाङा रांखान्थियारि मुलाम्फा मोनगोन आरो थालांनाय रांखौ मोननो हागौ। खामानियाव आखा-फाखा बांगोन आरो नोंथांनि देरसिन मावख'गिरिफोरा नोंथांजों गोजोनगोन। फालांगियाव गोदान रां थिसननाया जाफुंसार जागोन आरो गोजाम सोमोन्दोफोराबो मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोजोन आरो गोरोबलायनाया थागोन। फरायसाफोरा गावनि फरायनायाव गोसो होनो खाबु मोनगोन। सावस्रिया नर्मेल थागोन, नाथाय आदारनि फारसे गोसो होनाया गोनांथार। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला गोसोआरि गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि गिबि आखरानो जादों के आरो जि। दिनै नोंथांनि सानस्रि आरो बिथांखिफोरा बयनिबो मदद मोनगोन। खामानियाव दावगानायनि नेरसोन दं आरो नोंथाङा नोंथांनि देरसिन सुबुंफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। फालांगिरिफोरनि थाखाय गोदान दर-दाम आरो मुलाम्फा गोनां गोरोबथाफोरजों बे साना गाहाम जायो। नखरनि आबहावाया खुसिजों बुंफबनाय जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोदान फोथायथि मोनगोन आरो जाफुंसारनायनि दरजा बेखेवगोन। सावस्रिया मोजां थागोन। आरज गाबनाया नोंथांनि सिंनि आत्माखौ गोख्रों खालामगोन आरो गोसोआव गोजोन लाबोगोन। दावबायनायनि बिथांखिबो लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रांनि निला गाब। कर्क राशि। कर्क राशिनि गिबि आखरानो जादों दि आरो ओइच। दिनैनि साना गोब्राब नाजानाय आरो धैर्यजों जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव गोदान बिबानफोर आरो जाफुंसारनायनि खाबुफोर सोमजिगोन। फालांगियाव दिदोमथि आरो मुलाम्फा जागोन। नखराव गोरोबलायनाय आरो गोजोन थागोन। सोलोंसाफोरा सोलोंथायाव जौगानायनि मिजिं दं। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय नेवसिनायनिफ्राय गोजानाव था। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला गावजों गाव फोथायनाय बांगोन आरो खाफालखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। सिंह राशिनि गिबि आखरानो जादों एम आरो टि। दिनै नोंथांनि व्यक्तित्वआ बयखौबो गोसो बोनो हागोन। नोंथांनि जिउ राहायारि फोथाराव मान आरो जौगाथायनि मिजिं दं। फालांगियाव मुलाम्फा आरो गोदान खाबु मोनगोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव मोनसे गोदान दिथा मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन आरो गोहोआ थाबाय थागोन। दान होनाय हाबा आरो धोरोमारि हाबाफोरा मोजां फिथाइ होगोन।
दावबायनायाबो मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों सनानि गोमो गाब। कन्या राशि। कन्या राशिनि गिबि आखरानो जादों पि। दिनै जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि खामानियाव नोंथांनि हाबाखौ बाख्नायनाय जागोन आरो गोदान बिबानफोरा नोंथांनि लामायाव फैनो हागौ। फालांगिरिफोरनि थाखाय दिदोमथि आरो मुलाम्फा गोनां खाबुफोरा ओंखारगोन। नखरनि गेजेराव गोरोबलायनाय आरो अनज्लायनाया थागोन। फरायसाफोरा खस्थ'नि गेजेरजों मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां थागोन। आरज आरो ध्यानआ गोसोआव गोजोन लाबोगोन आरो गोदान गोहो होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। तुला राशिनि गिबि आखरानो जादों आर। दिनै खाफाला नोंथांजों थागोन। खामानियाव मासि जौगाहोनाय आरो गोदान बिबानफोरा जाथावना दं। फालांगियाव मुलाम्फा जागोन आरो जाफुंसार जानायनि गोदान खाबुफोर मोनगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब आरो अननाय मोनगोन। फरायसाफोरा गावनि खस्थ'नि गेजेरजों दावगागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय नोंथाङा नारसिननायनिफ्राय गोजानाव थानांगौ। दान होनाया मोजां फिथाइ आरो गोसोआरि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 25 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि गिबि आखरानो जादों एन। दिनै नोंथांनि नाजानाया जाफुंगोन आरो आद्रा थालांनाय खामानिफोरा जाफुंगोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबान मोनगोन आरो गागि लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फालांगियाव दिदोमै मुलाम्फा आरो गोदान सोमोन्दो थागोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला इसिङारि गोहो आरो गोजोनखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। धनु राशि। धनु राशिनि गिबि आखरानो जादों भि आरो एफ। दिनै खस्थ'नि गेजेरजों जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव दावगानाय आरो मान होनाय जागोन। फालांगिया मुलाम्फा जागोन आरो गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा जागोन। नखराव गोरोबलायनाय आरो गोजोन थागोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन आरो फोथायथिजों बुंफबनाय जागोन। सावस्रिया मोजां थागोन। समाज सिबिनाय हाबाफारिफोरा समाजाव नोंथांनि मान सन्मानखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मकर राशि। मकर राशिनि गिबि आखरानो जादों जे आरो जेड। दिनै नोंथांनि खस्थ'आ जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव आखा-फाखा जौगागोन आरो नोंथाङा बाख्नायगोन। फालांगियाव दिदोमथि आरो मुलाम्फा जागोन। नखराव रंजानाय आरो हेफाजाब थागोन। फरायसाफोरा सोलोंथायाव मोजां फिथाइ मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। धोरोमारि हाबाफोरा मोजां फिथाइ होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि गिबि आखरानो जादों एस। दिनै नोंथांनि सानस्रि आरो मावनायफोरा जाफुंसार जागोन। नोंथाङा खामानियाव मासि जौगाहोनाय आरो मान मोनगोन। फालांगिरिफोरा मुलाम्फा गोनां दर-दाम मोनगोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा सिबिनाय आरो अननायनि गेजेरजों गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। मीन राशि। मीन राशिनि गिबि आखरानो जादों सि। दिनै सोरजिलु आरो धैर्यजों जाफुंसार जागोन। खामानियाव दावगानाय आरो बाख्नायनाय जागोन। फालांगिया मुलाम्फा आरो गोदान खाबु लाबोगोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव साबसिन फिथाइ मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन।
आरज आरो फुजाया गोसोआव गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।